खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। आंनि फेसबुकआव फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय माने मोनसे आंनि मुङै जा मेसेज गेलेनायनि माने भाइरेल जादोंमोन, बेनि बागै आं बुंनो थांगासिनो। थारमाने जा मेसेज लिरनाय बेखौ आं लिराखैमोन। आंखौ बिफा लिंनो नागिरनाय जाय माने सेंग्रा बेसो थारमाने बै सिख्लानो लिरनानै हरदोंमोन आरो। थारमाने माने आंहा एसे माने मबाइलनि बागै अबिगथाबो गैया, आं मिथिथारामोन। दा दिनैसो आं थारमाने गोरोंफोरनो एसे एसे सोङै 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 मोनथिनानै मोनबाय मा लगिन ना मा होनना बुङो। माने गावनि मबाइलाव आंनि फेसबुकखौ लगिन खालामनानै माने बियो बै सिख्लाजों मेसेज गेलेनानै माने आंखौ माने गाज्रि लामाजों थारमाने दैदेनलांनो नाजादोंमोन बियो। गथिखे बै सिख्लासायाबो माने रागा जोंबाय, बोराय सासे मानसिया बिदि गाज्रि गाज्रि मेसेज जों लिरना हरोब्ला सोर मालाय राग जाया जानो, जायबाबो जाखागोन। जानानै बेबो माने हगारना होदों फेसबुकआव। हगारना होबोला आं मोनबाय, मोनबाथ' खर' गुदुं जालांबाय। आं खर' गुदुं जानाबो मा खालामनो, आं बिनि बागै जेबो रोङा थारमाने। आरो बेबायदि आङो माने माबाफोराव फेसबुक बायदिसिनाफोराव लिरनोनो रोंखाया थारमाने। आंहा बेबायदि माबा माने लिरनो हानाय अबिगथायानो गैखाया, बिदि खिखायानो गैखाया। गथिखे माने रायजोफोर बै माने जा मेसेज लिरनाय आं नङा, बै सेंग्राया सासे सेंग्राया बेखौ लिरनानै हरदों। आंखौ बिफा लिंनो नागिरनाय बै जा सेंग्रा बेसो माने बै सिख्लानो हरदोंमोन आरो थारमाने। दा माने आं नागिरनानै मोनबाय माने जाय लिरदोंमोन, बेखायनो आं होनदों बै सेंग्राया जाबाय आंखौ बिफा लिंनो नागिरनाय सेंग्रायासो थारमाने बै सिख्लानो थारमाने हरदों आरो। मानो हरदों, मा रागा जोंदों आंबो मिथिला बारु, थेवब्लाबो बे मेसेज लिरनाया आं नङा आरो। खुलुमबाय रायजोफोर, गोरोन्थि साननाङा। माने गय बोराय प्रदिप बसुमतारिया नङा आरोखि। थारमाने बै दाखालिनि जा साननैसो आगोलाव भाइरेल जादोंमोन, थारमाने सासे सिख्लानो मेसेज लिरना हरनाय भाइरेल जानाय, बे आं नङा आरो। थारमाने गुबुन सेंग्रायासो थारमाने आंनि माने माबानिफ्राय फेसबुकखौ माने लगिन ना मा होनना बुङो थारमाने खालामनानै बे सिख्लानिसिम माने हरदोंमोन आरो। गोबांखौ आं बुंनो थांला, एसेबो माने माबा नङा, मबाइलनि बागै साफ्रे सुफ्रे जेबो बुंनो रोंथारा आङो थारमाने। गासैबो आंनि लोगोफोरा मिथिजोबगौआनो आंहा बेबायदि अबिगथा गैया मबाइलनि बागै। आं मिथिगौ मा मालाबा बै फेसबुकफोराव फट'खौ होनो रोंगौ आं थारमाने। फट' होनानै माबा लिरनांगौबा बेखौबो रोङा आं थारमाने, गुबुनजों सोङो, थेवबो सोंनानै माने होबायबायनो नागिरो, जाया आंनिया बावगारलांफिनो। आं दिनैसिमबो थारमाने माबायाव मा होनना बुङो फेसबुकआव बेबायदि लिरफिननानै निजे होफैना आंहा रेकर्डआनो गैया थारमाने। माने गासैनिसिमबो आंनि खुलुमनायखौ फिन बावहरफिननानै माने आंनि जा माने फेसबुकआव नुजानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय माने बै दाया आंनि नङा, बै सेंग्रानिसोमोन थारमाने। बेखौनो आं नोंथांमोननो गासै रायजो राजानो थारमाने आं फिन बुंफिनबावनानै दिनैनि थारमाने फेसबुकआव नुजानायनि माने थांखिखौ बेखेवनानै बेखिनियावनो आं फोजोबथ'नाय जाबाय। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन।